एसटिआव बा आसामाव फिन आरोबाव फरायसा माहारिनि बा फरायसाफोरनि दिनै सोमावसारनाय मोनद' हारिखौ एसटि खालामनो थाखाय दिनै आसाम सरकारा थांखि लादों एसेम्ब्लियाव थांखि लादों केबिनेट मिनिस्टाराव बे थांखिखौ लादों जाय मोनद' हारिया जौगाखानाय बै जौगाखानाय हारिफ्रा बिथांमोनखौ एसटि होनायनि थांखियाव जेरैबायदि आसाम सरकारा नाजाबाय थादों भारत सरकारनो हरनो नाजादों बेखौ मावफुंनो नाजादों बेनि हेंथायै दिनै जोंनि जि इयुननि दैदेनगिरि दिनैनि फरायसा बिथांमोना दिनै मोनफ्रोमबो बिटिसिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो कलेजाव दिनै बे सोमावसारनाय हाबाखौ लादों थिग बेबायदिनो उदालगुरि कलेजनि नैबे लांगोनायाव दिनै फरायसा बिथांमोना लैहोर बाहागो लानानै दिनै बे सोमावसारनाय हाबाफारियाव बयबो बाहागो लादों आरो दिनै बिथांमोना गावनि मोन्थायखौ लाफुंनो थाखाय नाजादों आरो जेब्लाबो गावनि जिथु एसटिनि मोन्थाय बे मोन्थायखौ गुबुननो सेख'जानायनिफ्राय उदां खालामनो थाखाय बिथांमोना जेब्लाबो बेखौ सोमावसारदों आरो हयथ' बिथांमोना दिनै आनजादखौबो फावसायदों आरो बिथांमोना हयथ' बे माबाया थांखिया जेब्लासिमहालागै दैखांफिनजाया बे दैखांफिनजायै समावहालागै हयथ' बिथांमोना सोमावसारगोन जों बेखौ जों मिथिनो मोन्दों आरो जों मिथिनो मोन्दों मैया दाखालि बे सोमावसारनायनि गेजेरजों बिथांमोननि जि होनो गोनां आनजाद बे आनजादखौबो बिथांमोना होआखै आरो बे बिथांमोननि सोमावसारनाया गोलाव सम थालांबाय थागोन बेखौ जों मिथिनानै मोन्दों जे बे सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बे सोमावसारगिरि फरायसा फरायसुलि बिथांमोना दिनै मा फोरमायनो नाजादों मा फोरमायनो सानदों जों बेखौ बिथांमोननिफ्राय जोङो मिथिनो हास्थायगोन दिनै आंजों दंफायो नंगौ दिनै जों उदालगुरि जौमा फरायसालिनिफ्राय फरायसाफ्रा दिनै एग्जाम दंमोनब्लाबो दिनै बे कलेज गेटनि दरखङाव जोङो दरनायाव जिरायनो गोनां जादों जिरायनायनि गुबै जाहोना बेनो जाबाय जोंनि थाखाय ट्राइबेलफोरनि अधिकारखौ आसाम सरकारा सेनानै गुबुन जि एडभान्स आरो पपुलास बिथांमोननो जोंनि अधिकारखौ होनो नागिरदों जोङो बेखौ माब्लाबाबो गनायना लानो हानाय नङा जोंनि फरायसानि भबिष्यतखौ जों नायनानै दिनै जों लामायाव ओंखारनो गोनां जादों जाहोना बेनो थाखानाय ट्राइबेलफोरनिफ्राय अधिकारखौ जोङो माब्लाबाबो गुबुन हारिनो होनो हाया बे खोथायाव जोङो स्पस्ट आरो जोंनि मन्त्रि एमएलए जाय बिथांमोना दिसपुराव दङ बिथांमोननिसिमबो जों आखाइ खबजबनानै खावलायहरदों बिथांमोना जेन जोंनि फैखौ लानानै जों गसंथायो बेखौ जोङो बिथांमोनखौ खावलायदों बेखायनो नोंथांमोना जोंनि आर'जखौ खावलायगोन जोंनि ट्राइबेलफोरनि बे आंखालनि समाव अलखदनि समाव नोंथांमोना जोंनि दाहाल जानानै गसंथागोन होनना जोंहा फोथायनाय दङ दिनै जोंनि फरायसाफ्रा जोङो मोनसे आंगोर मोनै मोनसे खोमसियाव थांनो हागासिनो दङ बे आंगोर मोनै खोमसियाव जोंखौ हगारदों होननानै जोङो जोंनि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि ट्राइबेलनि दैदेनगिरि जायफोर एमएलए मन्त्रि जानानै बिथांमोना दिसपुराव दङ बिथांमोना जोंनि साइड लानानै जेन जोंनि बे ट्राइबेलनि अलखद समाव जों गसंथागोन होनना जोंहा फोथायनाय दङ आरो बेखायनो जोङो जोंनि उदालगुरि कलेजनि साफ्रोमबो फरायसुलि बिथांमोना उदालगुरि कलेजनि बे दरखङाव जोङो फरिखा दंब्लाबो होसिख्रावनो गोनां जादों बेखौनो जोङो फोरमायहरनो सानदों नंगौ जोङो मिथिगौ दिनैनि फरायसायानो गाबोननि दैदेनगिरि होननानै नाथाय जोङो दिनै फरायनानै जोंनि अधिकारानो गुबुननियाव थाङोब्ला जोङो बेखौ बोरै गनायना लानो हानो जोंनि अधिकारा जोंनियावनो थानांगोन जोङो फरायनायजों लोगोसे जोंनि भबिष्यतखौ साननानैनो दिनै बे लामायाव जिरायनो गोनां जादों बेनिखायनो जोङो साफ्रोमबो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैनो जोंनि साफ्रोमबो बर' फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिम खावलायहरदों हारिनि बे अलखद समाव नोंथांमोना बयबो बिखा फोथायनानै ओंखारबोगोन हारिनि बे अलखद समाव नोंथांमोना बयबो दाहाल थुंग्रि बायदि जानानै जोंनो गसंथागोन होनना जोंहा फोथायनाय दङ बेनो उसुबिदा जागोन नंगौ मानो होनबा जोङो मिथियो जाय नन एसटि जेनेरेलनि बिथांमोना 81%ब्लाबो मेजर मोनामोन नाथाय जोङो एसटिआ ओरैबायदि मोनसे लाखि होनजायो जाय 61%आवनो जोङो मेजर मोनो दिनै जोङो मा बुस्थुखौ खोमानो थांगासिनो जों बेखौ गावबो मिथिखाबाय बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्राबो मिथिथों जोङो 61%आवनो मोननाय बुस्थुखौ जोङो मानो इसेबां खस्थ' जोङो ट्राइबेलफ्रा बहुद बेकवार्ड बेखौ जों मिथिखागौ बिनिखायनो जोङो बे दर हाबाफारिखौ लादों जोंनि भबिष्यतखौ नायनानैनो जेन जोंनि मोजां भबिष्यतखौ मोन्थों बेखौ जों खावलायदों नंगौ फरायसा बिथाङा फोरमायबाय दिनै बे जि थांखिफोर बे थांखिखौ जेब्लासिमहालागै बे थांखिखौ बोखांजाया बिथांमोना बे सोमावसारनाया थाबाय थागोन आरो गावनि इयुननि मोन्थायखौ गाबोन जे खोमसि लामायाव थांनो नागिरदों बे खोमसि लामाखौ जाहाथे सोरां मोनसे लामायाव फैयो बेनि थाखाय बिथांमोना नारा नाथा नाजादों आरोबाव बिथांमोना नाजाबाय थादों आरो इयुना जाहाथे सोरां जायो आरो बिनि थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ ट्राइबेल रायजो राजाफोरखौ बिथांमोना खावलायबावदों जाहाथे साफ्रोमबो बेयाव बाहागो लानानै बेयाव जाहाथे ओंखारबोयो आरो बेनि थाखाय सोमावसारनायाव जाहाथे बयबो बाहागो लाफानानै फैयो आं बेखौ बिथांमोना खावलायदों आरो बे समाव जोंहा सासे फरायसुलि बिथाङा दंबावो बिथांमोननिफ्राय जोङो आरोबाव मिथिबावनो हास्थायबावगोन दिनैनि फरायसायानो गाबोन दिनै नोंथांमोन सोमावसारदों आनजादखौ दोनथ'नानैब्लाबो मा फोरमायगोन
बुजियासै दिनैनि फरायसायानो गाबोननि दैदेनगिरि दिनै नोंथांमोना आनजादखौ माने जोङो दिनैनि समाव जुदि गुबुन हारियाबो एसटि मोनोब्ला जोंनि बर' फरायसाफोरा माने गावनि नाजानायखौ एफा जोंनि नाजानाय फरायनायजों लोगोसे जुदि गुबुन हारियाबो मोनोब्ला जोंनि बर' फरायसाफोरा गोग्लैना थागोन मानोना गुबुन हारिया जोंनि जायगायाव जायगा मोननाय लोगो लोगोनो जोंनि बर' फरायसाफोरनि माखासे जायबा फरायनो मोन्थाय दङ बेफोरबो गोमालांनो हागौ माबायदि होनोब्ला जोंनि फरायसाफोरा एसे फरायनायाव खमै दङ गुबुन हारिया जोंनि सायाव बांसिन बेयाव आरोबाव एसटि बिसोर मोनखायोब्ला आरो जोंनि एसटि मोननायजों बिसोरनि मोननायजों जोंनि मोननायजों बिसोरनो बांसिन जोंनि जायगाखौ मोननो मोन्थाय थागोन बे हिसाबै जोंनि जाय हा मोन्थाय थासे थानायावबो गुबुन हारिया जायगा लाफैनो हमदों बेखौ माने जोङो मालाबाबो जोंनि बर' फरायसा हिसाबै जों गनायना लानो हानाय नङा मानोना जोंनो एसटि थासेयावबो जोंनि बर' फरायसाफ्रा फारसेथिं दावगानायावहा माने हेंथा फैखायो आरो बे हिसाबै जों गुबुना एसटि मोननायाव जों बोरै बिसोरखौ माने सापर्ट होनो हानो बा बोरै गनाय लानो हानो जों माने बेफोरबायदि गनाय लानो हानाय नङा सोमावसारनायखौ गोख्रों भाबै जुदि बे थांखिखौ गनायनानै लायाब्ला होमारोब्ला जों गोख्रों सोमावसारगोन आरो जों सोमावसारगोन गोदो जेरै सोमावसारोमोन जों एबारबो देग्लायबो दाबो जों आरो उनावबो इयुनावबो सोमावसारबाय थागोन फरायसाफोरानो मानोना फरायसाफोरा जोंनाय ममबाति बादि फोरोंगिरिया जोंखौ फोरोंनानै जोंखौ बेसिम लाबोदों अब्ला जों बिसोरनि बैफोर ममबाति जोंनाय गोहो बोलोखौ लानायजों जोंबो जुजिनांगोन बनजारा जेरैबायदि जोंदों जों बेबायदि जोंनानै थाथों जोंनि बर' फरायसाफोरा नंगौ फरायसा गोहोआनो बयनिख्रुइ देरसिन गोहो होननानै बिथाङा फोरमायदों आरो जेब्लासिमहालागै बे थांखिखौ आसाम सरकारा बोखांनानै लाया अब्लासिमहालागै बे सोमावसारनाया थाबाय थागोन होननानै बिथाङा फोरमायदों दा बे समाव उदालगुरिनिफ्राय बड'लेण्ड बुब्लि जानानै सुकुराम बर'।